saya tisu tongai rono bana tisaman loge loge no গার্ডো বানানো মানে পরে কে জাতীয় সঙ্গীত রেসাব নাই सेलिब्रेट खाइको 15 अगस्त नो इंडिया इंडिपेंडेंट मानवानी साल दिने 1947 नो इंडिया इंडिपेंडेंट नोखा ब्रिटिश नी यागनी सगोप जतन साइबानो आ सामनो मोइतला ने बागै 15 अगस्त से इंडिपेंडेंस डे हिसाबै सेलिब्रेट खाइको ताकले जे तावबा इनका वाइली फ्लैग को सेंटर थांनाय साउथ थांनाय दलै जुनो बेलारि अथवा तंखौ ताकले जे भारत हा गतर बाय डिसिजन लादोंमानि आर गरगर तिरंगा हेदै आंबो एग्री जों जतल साजागौ अननानै नांगौ जोंनि देशनि कायसा फ्लैग जोंनि सिरिमु आबो जोंनि जोतले लोगोंखौ जोतो ऑफिशियल सागाव दंनि नामनिखौ कहा स्टेट अपनी लोगे नौ बतौना माने जोतली बागै हर घर तिरंगा नि लोगियो जोतली बागै नौ बतौने नांगै शिक्षा बतौने नांगै इलेक्ट्रिसिटी बतौने नांगै रोड बतौने नांगै स्कूल बतौने नांगै कॉलेज बतौने नांगै सिंह भवन बागै चाकरी बतौने नांगै हर घर तिरंगा नि लोगियो अबनि बागै न जों जत मिलिए मा साइटो नायनाय ताकि सामने से ओंगे जों टीटीएडीसी एडमिनिस्ट्रेशन पावर सो फाइबनि उलो जों नोखा जे बमाहाय इश्यू सिरि एडीसी आमसाया सिरि दिप्रासारनि गोबां मा जागानो लामा गोरै दै गोरै कारेन्ट गोरै स्कुल दङ टीचार गोरै अमाहाय अमाय दङ अपनि बागैनो जों वानसंनायखा सिरि बुगाग्राबो वानसंखा जेसिनि गोबां मा एरियानो आमसायनो दैनि बागै जों अनेक समय नुजागौ लेब माय आमहाय इश्यू अपनी बागैनो जों जे अ जागाव कुनो लेब इशू फाइला मुसा फाइला एटमॉस्फेरिक ड्रिंकिंग वाटर मिसिं जे आमचायो गोरै दै गोरै ओंग दं आ जागा जों इस्टल खानायनि बागै जोंनि प्लेनिं दङ ताबक जरते जों जोंनि जे जनरल अफिस दंनाय 8 जुन जे दंमानि जत जागानो जों इस्टल खानायनि जों इनिशिएटिभ लाजा जोंनि मेन बिल्डिं जे दंनाय कुम्बलम हेडक्वार्टर और वो इस्टल खायसा कावलिबि बनि लगे जोंनि दङ जेसो जोंनि एडीसी स्कुल दंनाय पहिला जों जोंनि जे केरेंबार हस्पिटाल दङ और इस्टल खायसा का बनि आबो ताबक जों कुम्बै एनएक्स नि खायसा का अ जागा जागानि इस्टल खायसा नाय ताबक जों साइटो दङ एपोलो टेलिमेडिसिन जे प्लेसो टेलिमेडिसिन जों सोलोंनाय आ जागाखौ अमाहाय जों पहिला आज जोंनि एटमॉस्फेरिक वाटर ड्रिंकिंग वाटर मिसिं आबो जों एसो दिने जोंनि टारगेटआवखा जोंनि बर' दिपासा आमसाय दै गोरै दंनाय आ जागाखौ दै लोंनाय बागै ताबो आंनि तो दंमानि 5 जुन 5 जुन ताबो 1 जुन संजाका जनरल ऑफिस ताई कथाम इंक्रीज हाई जाता 7 जुन को से 33 नंबर से 44 खाई जाता अब जिनि कायसानो दिशा जिनि कायसानो मुसुक मानि जे डिसेंट्रलाइज खायनि बागै जिनि कमन बरफनि प्रिपारेशननि बेनिफिट बागै सामु खायनायनि सुबिदानि बागै जोंनि बर' समाजजों
बाहाय के short time bisingo so benefit remanai sini borokno government facilities remanai abore bangsungino imo hai 33 numbers bisibo tongmani block ni amra tongo ADC ni amsani area ni bisino tongo